बरिया बर'लेण्ड इखौ होनो बर'लेण्ड I love बर'लेण्ड यार जोंनाथ' मेघालयआव गैयालै भाई बिटिआरआव थांनो लुबैदोंमोन गैया जोंना खाफालानो गाज्रि Hello friends, good morning. How are you? I hope मोजाङैनो दङ बयबो ओमफ्राय लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर दिनै आं क'क्राझाराव बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थागोन हानायमानि स' लोगोफोर इन्टारेस्टेड बा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ स' लोगोफोर स्टार्ट खालामसै थांसै स' लोगोफोर आं क'क्राझाराव सफैबाय एक्चुअली दहाय बुंनाया क'क्राझार थांगोन होननानै ओमफ्राय नै आंनि लोगोफोर दं मीट माय फ्रेंड्स हाय बोलो हाय बोलो नाम बोलो नाम बुंदो रोमै ब्रह्म अके माय नेम इज राहुल ब्रह्म अके ओमफ्राय सासे दंबावो मेघालयनि आंनि लोगो नै बिश्वजित बर' आंनि नामा बिश्वजित बर' ओमफ्राय जों दा अबाव थांनो नागिरदों बेरायलाबायनो ना क'क्राझारखौ एसे एक्सप्लर खालामनि आंबो बेयाव बारा फैनाय जायाना ओमफ्राय दिनै नायलांसै मा जायगायाव दिन्थिथाय बिसोरथ' लकेलनि ना नोंसोर अके स' जों दा बिजनिनि चिरां बिजनिनि चिरांनि आरो आसोला ओमफ्राय लोगोफोर दा नायनोसै अबाव थाङो नायलांबाय थादो अके लोगोफोर नै दा जोङो फैबाय क'क्राझारनि गौरां पार्कआव नायनोसै मा दं लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिलांसै आं नायनोसै मा देखायनो हायो ना मा होनो लोगोफोर थ' दा नायनोसै लोगोफोर पार्किं एरिया बेखायनो बोरैबा श'खौ नुनासै मा दुगैयाखै सानबेसे जाखो आं सानसेनो बे साननै जाबाय ओमफ्राय नोंलाय दुगैना दुगैयाखै बिश्वजित रेगुलार दा गोजां बोथोरबाबो ओइस दै गुदुंजों फुदुंनानै दुगैना ए बरिया ओमफ्राय दा जों हाबबाय गौरां पार्क मोजां जायगा जायगाया बरियाखा भिउखौ नाय लोगोफोर भिउ बरिया बा मोजां बरियालै जायगाया हिटखा ना गोदो मोजां नङामोन दा पुरा साजायबाय मा पार्क दाउखि पार्क मानो दाउखि पार्क दोनखो ओमफ्राय जायगानि नामासो गौरां आरोखि ना ए पार्क नामा दाउखि पार्क स'
लोगोफोर औ बरिया माथो गौराङाव जा साजायदों दाउखि पार्कआव फट' खेबगोन दा खेबगोन दे देखायलाय एसे स्पेशली फर गार्ल्स बरियालै बरिया नांदों आरो बै सिख्लाफोर जरा जरा फैनो थाखाय बे जायगाया बरियाखा जाय जाय फैनो गोसो फैदो ना मा होनो आरो बै फट' खेबनो थाखाय नैयाव फट' जन आरोना बेयाव बरिया बर'लेण्ड इखौनो होनो बर'लेण्ड आइ लाभ बर'लेण्ड यार जोंनाथ' मेघालयआव गैयालै भाई बिटिआरआव थानो लुबैदोंमोन गैया जोंनाथ' खाफालानो गाज्रि नै बेयाव गाखोनो हागोन ना इयाव गाखोनो सिगां गाखोनो मोनोमोन दा मोनला नै गरायफ्रा गाखोनो नामा गरायाव गाखोनो नायनांगौलै स्प्रिं दं नामा गथ'फोरनि गेलेग्रासो इफोरो गथ'फोरनिसो बायबाथाय दायनांगोनदां फैदो राहुल फै गाखोनोलै फिस्लायोना हाद्रिसो दां खिथु जियाबानो जाबाय ओमफ्राय जोबाथाय गैला बाम लागायनांगोन गलांगोन इयो गलांबाथाय सेस अच्छा लग रहा है ना बबलिंग कर रहा है फीलिंग लाइक बबलिंग ना वाला है तो बास्केट गेलेनोसै बास्केटाव गेलेनोसै गथ'फोर गेलेना दं माथो जाम्पिं गेलेनोसै नामा जाम्पिं जापाङि जिबाथाय ओमफ्राय जेया ना जिया बे गथ'फोरनि जाहैबाय आरो ना बैथिंजायना एसे अ इयो हा एबाराव लुस नामा खोमा हमबाय माथो मालाय बल गेलेगासिनोलै गथ'फ्रा दा लोगोफोर नै जोंबो बास्केट बल गेलेनोसै नायनोसै खयबार सोनो हायो सोर सोनो हायो हाया बे सोलाय हागोन ना हाया नायनि थैस एकदम रं दे सोर हायो सो दे सोर हायो नायनि आं हागोन ना हायाथाय ना देखायगासिनोल' नोंसोर आयु गैयालै आइस let me try आं नायनोसै let me try दे सोनो हायो ना हाया नायनो हागोन ना हाया सोनो हाबासो थांगोन जों yes नै आसला सोगोन दे सोदो आयो आइस wow ya asal laबायलै दा अमा बिबु मोनजासिगोन नोङो बांसिन
फसायदों आयु मोजां ने केमेरा दिहुनदोलै केमेरा बख'दो DSLR खौ वाव फ्लावार बिबार बरिया माथो फट' सेसन जागासिनो आसोल माना फट' खेबगासिनो पज होदो बरिया पज हो सोर गारबा सोर लागोन हा राहुल लागोन माबा सोरबा गारबा सोरबा लागोन नो आं गारबा राहुल लागोन ए औ बिदिनो लोगोनिखौ लोगोनो होनांगौलै बेलेगा मोननाङा मा होनो एसेब्लाबो रटेसन जालायखायो ओंखायनो लोगोनिखौ लोगोनो होनांगौ बेलेगा जाहाथे मोना आरोना लोगोफोर स' दानिफ्राय बिदि खालाम जायबो गार लोगोनो होफिन दे लोगोफोर बिदि जानांगौ आयु फ्लावारफ्रा जा मोजां मोजांलै सयथिबो गार्लफ्रेन्ड थाबा होबायमोन आं बायनानै होजोबगोन भेलेन्टाइन्स डेनि मुंखौनो दालालै जोंनो ओंखारो आं ओरैबायदि जोंनो ओंखारो आंथ' ब्लेक डेसो सेलेब्रेसन खालामदों पलवामा एटेकनि थाखाय हैस लोगोफोर गाज्रि मोनालै इट्स पार्ट अफ जकिंसो जों नाङा उनाव आंखौ जे भेलेन्टाइन डेखौ माबानानै जायनि गार्लफ्रेन्ड दं बयफ्रेन्ड दं मोजाङै थालायबानो जाबाय गारलायलायनाङा आरो गारलायबालाय नै आसोलफोर दं रटेसन ना मा होनो दं दा रटेसन रेडि ना अके थिगाय फट'शुट जागासिनो दा जोंना फट'शुट गौराङाव बेखौ मा जायगा होनदोंमोन माबाखौ नामखौ गौरांथ' गौरां ओमफ्राय माबा पार्कनि नामा दाउखि पार्क बोखादों मेरा टाइम कब आएगा फोटोशूट का मेगनजों खेबनो दंफांआ बरिया नुयो दंफांफोरखौ बरियाना दंफांफ्राथ' बरिया नुखायो मारै जाखो प्रफेसनेल सोर ओमफ्राय फट' खेबग्राया बिश्वजित नामा राहुल दा लोगोफोर नै जोङो फट' लागासिनो आरो फट' खेबगासिनो स' लोगोफोर फट' शुट जोब्बाय जोंना ओमफ्राय दा मा जायो नायलांबाय था लोगोफोर जायगायानो बरिया बे दालाङा ओरैबायदि मोजां मोन्दों फैनानै आयु बर'लेण्डआव बरिया आइ लाभ बर'लेण्ड स्पेसियेलि क'क्राझाराव आयु जा मोजां मोन्दों नै बिदि दाउखि पार्क ना मा होनो बेखौ दाउखि पार्कनो जा मोजां आरोना फैनानै जोबोद मोजां मोन्दों फ्लावारफोरखौ ओरैबायदि गायदों आरो ओरैबायदि मोजां नै जायगाफोरखौ नाय लोगोफोर जाय फैयाखै नोंथांमोना फैनानै हाबफै बेयाव जोबोद मोजां बारा लाया सासेयाव 20 थाखाल'सो लायो जोबोद मोजां आरो टाइम पास खालामनो बेयाव नायनो जायगा गेलेनो गथ' फिसाफोर गिदिरफोर बयनिबो थाखाय दं गेलेनो थाखाय भिउ स' लोगोफोर दा जोङो ओंखारलांगासिनो आरो गौरां पार्कनिफ्राय ओमफ्राय दा नायनोसै अबाव थाङो क'क्राझार टि गार्डेन दं होनदों बेखौ नायहैगोन होनदोंमोन ओमफ्राय दा नायनोसै र' थांगोन ना थाङा बेयावनो थांबाथाय बेयावनो लास जागोन आरो ना लोगोफोर एसे नायलांसै नामा थांनानै मारै आंबो नुवाखै गोबाव जाबाय खेबसे थांदोंमोन ओमफ्राय दा खेबसे थांफिनसै गोबाव जाबायना थाङाखै दा नायनोसै मारै जाबाय हेन्डसाम सेंग्राफोर नै क'क्राझारनि
ओइस जोंना नै शर्ट भिडिअ फैसिगोन कामिं सुन नेबाय था लोगोफोर ना मा होनो ओहै जाबाय ओइस बैठा बाजा टिंग चला एक्टरानो मिनिसो लोगोफोर नै दा जोङो क'क्राझार टी गार्डेनाव फैबाय गौरां पार्कनिफ्राय बेयाव सफैबाय आरो मोननैसो फट' लानोसै बेयाव ओमफ्राय थांसै जों सिदा थांगोन क'क्राझार टाउन ओमफ्राय दा नै लोगोफोर नाय ओरैबायदि मोजां जानानै दं टि बिलाइफ्रा दा फट' लानोसै ना जोङो फट'ग्राफार फट'ग्राफार दा गौरांनिफ्राय फैबाय ओमफ्राय मोननैसो फट' लानोसै बेयाव ओमफ्राय ओंखारलांसै जोङो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसिमनोसै अननानै जुदि मोजां मोनदों आंनि ब्लगखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर